सान्दुंसो थाबाय थाथारसै सामफ्रामबो लोगोफोरजों ज' लोंसै उन्दुनानै थाफैसै साना हाबलांदों ना हरा थौलांदों जेबो मिन्थिला हासुगु उन्दुसोम थाबाय थाग्रा न'आव जेलानाखि सान्दुङा खिबाव नाङो एलासो सिखारनो फारखा नाङो आयु दासिमबो थैख्रां उन्दुनानैसो दङ गरद बुलायनाय आजां गाजांनो खारलाबो नामा हासुगुजोब्बाय बिसिनाया बेफोरसो जायो मानसिया न'आ लुनांगौ ना मा लुनांगौ जेबो मिन्थिला नुवानो माइहं जिहं जालांजोब्बाय जेबो मिन्थिला जानायबो मिन्थिला लोंनायबो मिन्थिला फिसाफ्रा माबोरै दं माबोरै गैया मा मोनजादों मा मोनजायाखै जेबो मिन्थिला बियो आजां गाजांनो माबायदि मानसि जाखो न' बां दाखोर दाला जाजोब्बाय ओइ हासुमुथा सिखाराबो नामा हा आमा आबो बिलाय माइरंआ दामा लायनोबा लाय नोङो माइरंआ दा संनोबो गैया सामफ्रामबो गोदाव सोराव जाना थाबाय थानांगौ नामा मानसिया ओंखामखौ बारा जाथारबाय लोगोफोरजों लोंनानै दा जौ फाग्लानि थाखायनो हांसो फिसाखौसो हगारनो बावलायलांबाय आंहासो मोखां सुगोन लाबो बेगफ्रा माबा मनायाव मा दङ मा गैया लाबो न ओमफ्राय दा माइरं लायनो थांनाया सान ओंखारदों ना हरा थौलांदों लोंनानै फैबाव सामफ्रामबो बिदिनो खालाम फिसाफ्रा ओंखाम मोनजादों ना मोनजायाखै जेबो डिउटि दाला नोङो गोसो बायदिसो आंनि गोसो बायदि रसा नाङै थाबाय थानांगौ फिसा गासिबो गोसो बायदिसो आंनिसो गोसो बायदि नोंसोरलाय मा आं गोसो बायदि सोलिगोन नोंसोरलाय मा र' गिदिर मोना फैसा माबानांगौ फैसा लायनांगौ र' मानसिखौ नांगौ ना दैखौ नांगौ मानसि ओइ आंनिसो आंहा फार्स्टलाय जाबाय cái sang जाबाय ओंखाय नोगोर गेलेनो बाखायो नोगोर सैथानखा गेलेनायावबा थगायनायावबा दालाय नाङाखै र' नोंसोरो र' गेलेबाय थानो ना न' सिङाव हाबफैनो दा नोमफा फाग्लाया जौ फेनाया लामा ससेनिफ्रायनो दावराव जाबोगोन न' सिङाव दासिमबो लेखा लाहैयाखै दा नोंसोरो नाबार न'आव हाबनानै लेखाया लाहैखा सारियाव मोनबायलाय आयौ बावसोमबाय फैद' Jauh fैबाय लेखौन माथो दा फैया बल दा फैबा जानथारगोनसो फैद'
ओइ दांदुलै दखानानो बन्द'जोब आंनि थाखाय जौल' दखान दंमोन ओइ दांदुलि माहाय दं नोङो नोंनि नोमफाजों बबेयाव थांबाय थादोंमोन where were you going with your father इदिनखालि जों सिला बिरहोबाय थादोंमोन we were flying kites on that day दाउफ्रा अख्राङाव बिरबाय थायाखैमोन the birds were नागिरबाय थायाखैमोन नामा was he not looking for me yesterday समबार खालि फुङाव गुसु बार बाराखै was not blowing on the last Monday morning आंनि बिनानावआ गांसे खौरां बिलाइ फरायबाय दंमोन my sister was रानजाबथाय अनजिमाया दाजाब आरो सानजाबनायाव थाइज्लालि धोरोम मानियो रानजाबथाय अनजिमाया दानख' आरो दाननायाव जन्थायनि धोरोम मानियो रानजाबथाय गाबोन बाजाराव थांबाय थागोन he will be going to market tomorrow फैलायबाय बाबाया जौसो बिदिसो लोंनानै फैबावो माइरं लायनो थिननाया बेनो जाबाय नोंनि माइरं लायनाया मालाय फरायनायाव डिस्टार्ब खालामनो थाखाय लेखा फरायनायावबो सुख गैया जौ लोंनानै फैलायबाय खोनागोनबो खोनाजागोनबो बुंबाय थानाया फेर दंदे माखौ फराय गावबागाव मालाया जौ लोंनानै लांलायदों मा नांजादों जोंहा फरायनांगौ आंथ' बिराद गियोहाय न'निफ्राय बारनो आरो न'निफ्राय थांनो आयै ओंखायनो फराय माबार बे बाबा बोरायालाय मा जालायखो दावरावलाय र' दाथांलै गिथारा दंलै दाथां मुनाया बहा थाबोखो दिनै दखान बन्द मुनाया बोरो मनाया बोरो लोंसे लोंनानै बथलसो लालायलायनानै फैबाय मनाया बोरो बे बथला साला बे लावगाजों ओमफ्राय बे दुमब्रु खावसाजों गानो हरदों साला मनाया बोरो बेबायदिनो सानफ्रामबो लोंबाय थायो लामा सामा लोङै फैनोल' गोरों जासिगोन फिसाफ्रा माबोरै दङ माबोरै गैला मोनथिला न'आव हनै संखां जालांजोब्बाय नुनानै होनोनो मोनथिला न'फोरखौनो अखा जाजोब्बाय संखां जालांजोब्बाय न'आनो मा जाहोनो हाया लोंहोनो हाया बेनो जाबाय बोरो माइरं लायनो थांनायालाय I am होनदों I am dog man नों मा मिथिगौ I am dog man माथो फाग्लि मानो ओमफ्राय थाखो फैद' थाब फै दा नुगोन बाबामोना थाब फै मालाय नांलायनायखौ मा नायखुमाबाय थाखो थाब फै आंथ' लोगो गिखायोलै आंथ' फरायनोसै बिरहोबाय थागोन नै आब' सानफ्रामबो लोंनानै दावराव दावसि खालामबा बोरै लेखा फरायनो सुनांगौ जाखो माबा मोनसे आइडिया खालामनांसिगोन क्या आइडिया मा आइडिया थ' जोंहा क'क्राझाराव माहाजोन नागिरहैनोसै होमबालाय लेखाखौनो फरायनो बाबाय आं रुवाथि थाहैनोसो गोसो जाबाय आं आब' मोजां नंगौना नङा आइडिया गुड आइडिया बा आइडियाथ' मोजांथ' लाखाजोब्बाय Oh. And get out! You get out! जाहोनो हाला नालाय लोंहोनो हाला नालाय दखाननि फारखा नांबाय दाना फिसा फिसौ गासिबो माइरं दैरं लाबोनो गियान गैया बबाव थांजोबदों फिसाफ्रालाय नोंनि आखला नोंहा मा फिसा दङ
अब्ला नोंबो थांदो get out from here. I am get out. Get out होनदों आङो नोंबो थांनांगोन. थाहोनो हाला नालाय लोगोनो हाला नालाय होखारखागोनानोथ'. थांसैबो आङो नै ओंखारलांसैबो आङो. गाज्रिब्लाबो नोंनो आंनि हिनजाव मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंनो आंनि हिनजाव ओ बाबु बिमा नोंनो आंनि जिउनि आगोमा ओ बाबु बिमा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंनो आंनि हिनजाव मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नोंनो आंनि हिनजाव I love you, oh babu bima. Nona angni dunia gema, oh babu bima. Nona angni dunia gema. Madang lab gaji lab nona angni hijau. Ganggabu gaji gabu angni hijau.